फांथाम फांब्रैसो बायदों होनदों नै जि बरियानो बायबाय थबस्र'नो गासिनो इयावबो गायबावगोन डायमन्ड बानलु होनो इयाव डायमन्ड बानलुखौ गायगोन हेल' लोगोफोर दंफैलाय नै बानलु बारियाव बानलु नायनो फैलायबाय बानलुआ मैयानि बारजों एसे बायदों होननाय खोनादों बेखौनो नायनो फैलायबाय बानलु बारियाव बायदों ना मादों ओइ बायमारदों नै जि साफायानो बायदों आरोना फांसे माने फांथाम फांब्रैसो बायदों होनदों नै जि बरियानो बायबाय थबस्र'नो नैनिमोन नै मैयानि एसे बारजों बायदों आरो दुरुं सोंनो मोनाखै नै दुरुं सोंनो थाखाय औवा माबाखाबायमोन गायखाबायमोन दोखाबायमोन नै दा समानो जाथ'वा जादों नालाय दुरुं सोंनोबो आरो बानलुबो एसे गायनो दंबावो बानलु फिसा थाब सोङाबा बायनायनि चान्स दं आरो एबारनि मासावथ' बिराद बार दंना औवायालाय दोजोबखाबायमोन सोंनोसो मोनाखै दुरुङाबो लाबोखाबाय टाइमानो थोआखै समानो दाबो दुरुं सोंनो अबेबा बायबावदों आरो अबेबा बायनाय दं लोगोफोरनियावबो बायबावदों नै सोरबाफोर गायदोंबा थाब दुरुं सोंना लाखादोसो माने गेस्रेमथारना बानलुनि दालाया एसे बार बुबानो बायो आरो नै बेयावबो बायबावदों आरो हौरैबो दं बायनाया देखायला आं नायलाय एफा मोजाङानो नुवाखै बोरै बायखो जोंबो सोङाखै दाबो नै बायहां जानानै दंबावोसो नै एसेयावनो नै बार बुबाय नालाय नै थांखासिगोन आरो इयो खोथा गैला नै ओमफ्राय नोरै दंबावो नोरै ट्रेक्टर होगासिनो इयावबो गायबावगोन डायमन्ड बानलु होनो इयाव डायमन्ड बानलुखौ गायगोन पेट्रल जोब्बाय खोमालै पेट्रल लानानै फैदों नै दखाननिफ्राय दासो डायमन्ड बानलु गायगोन आरो ना माखासे हालौदों फोसाबदों गाबोन सबनियाफोर गायनो हागौ डायमन्ड बानलुखौहाय जोब्बाय माथो गिदिरानो बायहां जानानै दंबाला बानलुआ लोगोफोर सोरबा गायदोंबा थाबैनो मावनानै लाखादोसो औवा दोनानै दुरुं सोंखादोसो नङाबा बारजों बायबा लस जागोन जोंबो दिनै सोंजोबथारगोन सानसे मावखागोन आरो दिनै खामानिखौ उफाय गैला मैया एसे बार बारनायाव बायदोंबा आरो बारहुंखा फैबाथ' थांजोबगोन बायदि मोनलायलाङो ओंखायनो थाब सोंनानै लाखा सोरबाफोर गायबाय बायदोंबा